फ्रेन्ड्स आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ भिडिअखौ नायलांदो दानिया फिसाजोखौ लायनो थांगासिनो दं हस्टेलनिफ्राय सामार भेकेसन मोनबाय नालाय अखा हादोंनो क'क्राझाराव दासो अभार ब्रिज मोनदों बाना जागासिनो अखायानो एसेल' बेयावनो बाना जायोबा नायदो भिडिअआवनो रायलायनोनो रोङा भिडिअआवबाथाय मा होननो मा मानोसो जायो भिडिअआव रायलायनो रोङा मोनफैबाय नै गेट मोनबाय हस्टेला बेनो पेटिएम खाथियाव दोनदो नामा गारिखौ नै नेगासिनो जमगासिनो ओंखारगोनसै र' दाबो लांफैथ'वाखै नै सोरबा सोरबा दंजोबावो लेखा लायनांगौनो नै लेखा गोजौआवसो स्टाडि हलाव लेखा लायनांगौनो थसबबो लायनांगौ दा ए दा लांफैगोन ना थाखाय मा लांफैगोन दिनैनो दे फन हरखाबाय फन हरनो दाबो लेखाया नै स्टाडि हला नै बिसिनाबो फट'खौनो खेबजानायलाय थसबा नै बे गोजौथिंसो थांबावनांगौलाय दङ नै जा गिदिर रुमानो गोजौनिफ्राय नायदो जा मोजां नुहुरखायो नै एबार उन्दुग्रा रुम बेलाय उन्दुग्रा रुमखौ नायनो बिसिनाया नै दंजोबावोसो नै बेथिं दंबावो एबार नै गावनि देलायग्रा रुमाव थांसैलाय फैला नै बिउटिमोननि देलायग्रा बेनो औ ओरैबो नायनो थांजोब्बायना खावसेयानो दा मानसिना बेनो नों दा सिनायबावानो जोंना नोंसिनिखौ औ थांसै नै गाखोजोबखाबाय थांसै नै ओंखारलांबाय दा न'आव मोनहैबा नायबानो जाबाय दोनथ'नोसै आं गेट मोनबाय नै सफैबाय न'आव सफैबाय थफ्ला बोख्लायग्राया नै थफ्ला थिखोग्रासो बियो अबे थांनो नारखो दिल्लीयाव थांनानै फैबाय नामा अबे थांनानै फैखो थफ्ला थिखोग्रायालाय मा नाम मोनलाय थफ्ला थिखोग्राखौ मा नाम मोनलाय